এতিয়া চৰকাৰৰ পৰা সান্থাল জনগোষ্ঠীটোৱে এছটি হোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ একো বাধা নাই। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नोंथांमोना नुदों बेयो मानगोनां बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ प्लास एमएलए मोन बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङानो बिटिआरनिफ्राय एसटि जासिजेनग्रा बे समावथ' रावबो जेबो बुङाखैना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जेबो रिप्लाइ गैया अथ'स' गनायनानैसो लादों जानांगौ। दिनै बिपिएफ दोलोनिफ्रायबो रावबो बिथांखौ जेबो प्रतिबाद खालामाखै हेंथा होआखै नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारा जे बुंदोंल' जे जेबो अबजेक्सन गैया गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जेरै बुंदों बिपिएफ दोलोनिफ्रायबो हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो अबजेक्सन गैया मा बेफोरबायदि खोथाखौनो जि गिदिर गिदिर नाम मख' नोंथांमोना ससियेल मिडियायाव सोंखारिबाय बुंबाय पार्टिखौ लानानै नाथाय बे खोथाखौनो बेसेबांबा सिगाङाव मानगोनां बारग' बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंखाबाय होनांनानै गालांखाबाय फोलानानै गालांखाबाय दा रायजो राजाया बिजिरगासिनो दं फारागथिया बहाय फैयो बिथांमोना बुङोब्ला सैथो बिपिएफआ बुङोब्ला असैथो बेथ' जानो हाया बुंनायाथ' बुंथारदों गबिन्द बिथाङाबो नाथाय बिथांमोना बुङोबा गावसिना राइट जानांगौ बिपिएफ बुङोब्ला हारिनि बिरुद्दि बबेबानि बिरुद्दि बेबादिजों बोरै जानो बर्थमानाव नैबे मुगायाव सोलिनाय रायजो राजाफोरखौ रावखौबो जेबो बुंनानै फुस्लायनानै सोलायहोनो हाला रायजोफ्रा सानो सिन्था खालामो हाग्रामा महिलारि बिथां सारा सोर दिपेन बर'आ सोर प्रमद बर'आ सोर खामानि मावदों सोर प्रेक्टिकेलाव सोर थिउरियाव बेखौ मिथिखायो आरो बिथांमोना मा खोथा होबोदों माबादि थगायो प्रमद बर' बिथाङा माबादि थगायो बिटिआर गभर्नमेन्टआ माबादि थगायबोदों रायजो राजाफोरखौ बिसिबां मावदों बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ बेनिखायनो दिनैनि समाव जानला मोनला बुंनायनिफ्राय मावनानै दिन्थिनाया साबसिन दा बेखायनो आङो मोनसे भिडिअ' क्लिप्स होनो सानदों आङो बेनि सायाव जेबो बुंथ'ला नोंथांमोन रायजो राजायानो बिनि सायाव मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आं जेबो बुंला नोंथांमोनानो रायजोआनो राजा बुंहरबानो जाबाय आं नैबे भिडिअ' क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय 6टा जनगोष्ठीनो 6टा जनगोष्ठीनो ट्राइबेल होनो नागिरदों जों गोख्रों रावै जों सोंखारिदों जिहेतु मस्ट पपुलास आरो एडभान्स कमिउनिटि जेरै आहम मरान मटक कच राजबंशी आरो टि ट्राइब्स बिथांमोनखौ जिहेतु ट्राइबेल होनो नागिरदों बेखौ जों सोंखारिदों बिथांमोना जिहेतु क्राइटेरिया गैया दा बुंनो थाङोबा ट्राइबेल होनना बुङोबा माखासे स्टेट बेरियार थायो जेरैहाय आसामाव आसामनि ट्राइबेला अरुणाचलनि ट्राइबेल खिन्थु जों बेखौनो बुंनांगोन मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय कार्बि आंलंना जितु बिटिसि सुक्तियावबो जायगा मोनदों थामथि बर' गोजोन गोरोबथा जितु बिटिआर सुक्तिनाव बेयावबो जायगा मोनदों जे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ दिनैसिम बेबो जाफुङाखै आरो नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि मथैबा जितु बिटिआरनि बायजोआव बा बिटिसिनि बायजोआव जिबिलाक ट्राइबेल ओनसोलफोर दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयै बेफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि थाखाय मोनसे सोरखारा गोदानै आयेन बानायनाय खोथामोन दिनैसिम मावफुङाखै 7.1 मोनसे आरो जों दाबिनाय मथे सोरखारखौ जों बुंदोंमोन आरो सोरखारा खालामनो नागिरदों जे ट्राइबेल ब्लकआव गोलैयै बिटिसिनि बाहेराव जिबिलाक ट्राइबेल गामिफोर दं बेखौ माइक्र' लेभेलाव 2-3 गामिजों ज' खालामना मोनसे माइक्र' लेभेलाव ब्लक बेल्ट आरो दरसे गामि जुदि दंबा गेजेराव बिथांमोननि हा हुखौ रैखानि थाखाय मोनसे ब्लक बानायगोन होनना बुंदों दिनैसिम बेखौ मावफुङालासेनो दिनै नैबे 6 जनगोष्ठीखौ जुदि ट्राइबेल होयोबा जोंनि गोबां खहा जागोन मानोना जितु रिजार्भेसन ट्राइबेल सेम स्टेटास बयबो आलादायै रावबो जेबो खाबु मोना बेयावहाय दिनै आदित्य खाख्लारिखौ जोंनि CC2नि मानगोनां चिफ कर्डिनेटरखौ गोबां आक्रमण खालामनाय नुदों जों बे बाथ्राखौ सोंखारिदों मानो होनना बुङोबा बे मोनसे आयेननि दारैसो बे जागोन आयेनाव गोलैनांगोन आरो बिसा क्राइटेरिया थानांगोन मानोना जोंनो मोनाखै दिनै कार्बि आंलं गोबां आन्दोलन खालामनायनि उनाव जिहेतु स्टेट बेरियार दङ जेरै आदिबासिफ्रा
झारखंड बा गुबुन गुबुन रायजोआव बिथांमोना एसटि मर्यादा मोनखादों खिन्थु आसामाव माने एसटि मोननांगौ बिथांमोना नङा होमबा बिथांमोना माइग्रेटेड आहमा एसां एडभान्स कमिउनिटि कुच राजबंशिया एसां एडभान्स कमिउनिटि आरो पपुलास जिहेतु इन्डियान गभर्नमेन्टनि बा रिजार्भेसन पलिसियाव थारमाने 50% बारा जानो मोना जोंना दिनै 10% ट्राइबेलनि थाखाय आसामाव 10% नेशनेल लेभेलाव 7.5 नङा होमबा खिन्थु 10% आव बिसोर जुदि हाबफैयोब्ला जों जेबो मोननाय नङा दिनै मोनसे समाव 1992 मायथाइयाव 6 दाननि थाखाय कुच राजबंशिखौ होदों खिन्थु बे समाव जों नुदों आसामाव जेसांनाखि 14टा ट्राइबेल जनगोष्ठी दं बिथांमोना खुनु मेडिकेलाव जों सिट मोनाखैमोन इउनिभार्सिटियाव सिट मोनाखै इन्जिनियारिं कलेजफ्राव जों सिट मोनाखै बिथांमोना बे 6 दाननि गेजेराव गासैबो खथाफोरखौ फिलआप खालामजोबदों गतिके आरो बिनि बादैबो बे मोनसे कमिटिनि बादै आरो 5 कमिटिखौ दाजाबा 6टा कमिटिनो जुदि ट्राइबेल होनोबा जोंनि जिथु माबा अस्तित्व बे गोमालांगोन होननानै जोंहा मोनसे गिनाय फैदों बेनिखायनो जों बे बाथ्राखौ थोंजोङै सोंखारिदों जे बिथांमोननो होनो मोना आरो जिहेतु मोनसे प्रसेसआव थाङो प्रसेसआ लुकार कमिटि दं लुकार कमिटिया जुदि लिरना हरोबा रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया नायगोन रेजिस्टार जेनेरेल इन्डिया जुदि जायोबा बेखौ SC/ST कमिसनाव हरगोन बेनि उनावसो बे पार्लियामेन्टआव थांगोन गतिके बेफोर प्रसेसआ जुदि 8 बार जुदि RJ रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बे जुदि RJ जुदि रिजेक्ट खालामदोंबा एबारबो रिजेक्ट खालामगोन जों बेखौ आसा फारिदों आरो सिगां जों रायलायदों जिहेतु जों मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै जों सिगांनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार मानगोनां रजन मोनबा बिथांजों रायलायनानै बिथांखौ सोंदोंमोन डकुमेन्टनि सायाव बिथाङा बुंदों स्पष्ट भाबै जे इन्डियायाव 1000 बांसिन कमिउनिटिफोरा ट्राइबेल नागिरदों खिन्थु गोदानै ट्राइबेल होनायखौनो इन्डियानाव पलिसि गैया खिन्थु दा नैबे सर्ट टार्म पलिटिक्स बेनिफिटनि थाखाय जुदि बेखौ होनो नागिरदोंमोन बे जोंनि थाखाय खोब गिख्रंथाव जागोन आसा खालामबाय कमेन्ट्सखौ नोंथांमोना हरबाय थेंक इउसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ